Hello guys, welcome back to my YouTube channel. आंनि बे गेरेमसानि मोनसे चेनेलाव नोंसोर गासैखौबो बरायनाय थाबाय। दिनैनि भिडिअआनो जादों ओरैनो जास्ट मोनसे फिसा आरोना, गुसुं, बारा गोलाव जानाय नङा। माने जोंहा मामा लाङा मोनसे प्रग्राम जादों आरोना फिसा। स' बेवहाय मिनारेल वाटार नांगौ, मिनारेल दै। स' जोंहा माने लांनानै नुखायो मिनारेल वाटाराबो दाख्लै बावैनि मोनसे भिडिअआव नोंसोर नुदों जानांगौ। स' बिसानाव लागै आं माने दैखौ वाटारखौ मिनारेल वाटारखौ लायनो थांनायदों। स' बे लायनो थांनायावनो मोनसे भिडिअ खालामदों आरोना। स' बेखौ नोंसोर नायबानो जाबाय जोबजासिम। आरो भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालाम, साबस्क्राइब खालामनानै होदो चेनेलखौ। स' बिदिब्ला भिडिअखौ नायदो। थ' गाइस, बिदिब्ला थुदो आंनि उनाव। ए हांसोआ माबायदि गाबज्रिदों! हांसो दाउफोरा बिराद खायसो खालामबाय थायोलै जोंहानिया, बिराद दिगदार। माने ओंखाम जानो खमायफोराव माने गाबफायबाय थागोन हाल्लानो, आदार होआबाथाय बिराद दिगदारथार, माने दावराव खालामफैबाय थायो। अखयज मोनलायलाङो बेफोरजोंबो। मा जागोन आरो, लानाबो लाबाय, उफाय गैया। बिदिब्ला थौदो, स्टार्ट होबायानो, आं थांसै। हे i20 गंसे थांलायलांबाय माथो सिगांथिं। i20सो ना मासो होनबा? i20 गारिखौ खनसे सालायनो बिराद गोसो जादोंलै। आंनि भिउवार्सफोरा सोरबाफोर जुदि सालायखांबायबा खनसे खोन्थाहरनाय आंनो माबायदि, कमेन्टआव, माने माबायदि मोनो सालायनानै मजाखौ। आं बिराद माने सालायनो गोसो जाना दं, माने i20खौ हुन्दाइनि। सालायनो मोनगोन ना मोनाथाय लाइफआव? लामाखौ नाय लोगोफोर, लामाखौ जोंनिथिंनिखौ। लामाया एखेबारे माने बुंजाथार, माने ओरैबायदि गाज्रिखा, माने गारि सारि सालायनानै माने जेबो खान्थियानो गैया आरोना। ओरैबायदि माने बुंनोनो नाङा माने लामानि बागै। लामाखौ फाहामनायाबो फाहामो, खिन्थु माया हामा जाबाय थायो, माने हमनोनो हाया आरोना। फाहामनाया फाहामबायानो थायो आरो हामाबो जाबाय थायो। ओमफ्राय नै लोगोफोर, नैबे मोनसे गोदान college, junior college, excellent academy of Baganpara. सोरबाफोर जुदि एडमिसन लानो गोसोबा लाफैनो हागोन। एक्सुवेलि लानो माने थांखांबायानो देसुन, एडमिसना फैगोन बोसोरफोर आरोना। लानो गोसो दंबा एक्सेलेन्ट एकाडेमियाव लाफैनो हागोन आरो मोजाङैनो। गोदान माने एबारसो फार्स्ट टाइम। मायबा गारि फैबाय माथो सिगाङाव। अ एम्बुलेन्स। सोरबाफोर मायबाफोर जाबायदां। बेफोरबायदि लामा हामियाव इमारजेन्सिफोराव दखन दिगदारानोलै, थाबनो मोनहैस्लाबा मास्लाबानो, नांगौ समायाव जुदि मोनहैयाबा। NS थांबाय माथो सिगाङाव। NS आरो स्कुटि गंसे थांबाय। जों गामि खाथिनि सिनायनानै माथो हरदों। फैयै फैयै फैनानै खिन्थु लामा मोजां मोनमारबाय नै। 2 किल'मिटार्स फैनानै लामा मोजां किबाके मोनबाय आरोना, खान्थि दासो। लामा मोजां सालायनो हिट जायो, खिन्थु लामा हामिफोराव जाथारालै। बेयाव दखान दङ, मानसिफ्राबो साइडआव मा दाउफोरा बिरलासोदों माथो सिगांथिं। थै दिगदारलै। हे हे बोरमाया, हे मालै बोरमाफोरालाय दिगदार दिगदारनो, थै जायालै इसोरदो। थारैनो बागानपारा सक, I mean Baganpara town मोनफाय मारबाय दे। हे बिबारा मारै बिरबाय थादों नायाखानो, लासिं सिंसो मोनलायलाङोलै। बिबारा मोनसेल' गारियाव, किसुमानफोरा आरो मोनसेखौनो होनो नागिरा। जोंहानिया गंसे गारियाव गंसे गंसेल'। मोनफायमारबाय दे मादै लानि न'खरनि। दाख्लै बावै फैदोंमोन जि मोनसे भिडिअआव, नोंसोर नुदों नुवाखैथाय? बेनो नै, बेनो मादै लानि न'आ। चलो चलो चलो। मानसिफोरबा दंना गैया? रावबोआनो गैया खोमा बिसा। अ दोङो दां। अ दैलां फैदो। खैथा, मोनथाम ना मोनब्रै लांनो होन्दोंमोनलायनो? अ मोनब्रैयानो दे होमबा। फेन लाबोदों। गारिखौ एलागै लाबोनो नांगौ नामालै? हा अ गोलोरनो। माबा बेग खालामना हैदो। सोलायनांला दे। थ' गाइस बिसानिफ्राय दैखौ लाना फैबाय आं दा न'सिम थांफिनसै आरोना। न'सिम थांनानै बिसानो मामा लाङानो दैखौ होनानै थांसै न'आव। है बोरमाफ्रा दहायनि बोरमायानो खोमालै बेफोरो दिगदारनो लामा सामा। आं भिडिअ बानायबाय थादो आखाइ फारसे जा गारि सालायदो दिगदार बोरमाफोराबो सालाथोर। बेवहाय बिजेपिनि बा कार्यालय दङ। एक्सेलेन्ट एकाडेमिखौ मोनफिनबाय लोगोफोर नायना लानि मोजाङै। एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारा बै जाना हर। जों गामिनिमोन बियो आंखौ नुहुरना मिनिहरदो भिडिअ खालामनायखौ। मा गस्ला गानना फैदो। थ' लोगोफोर नैबे सानो नांगौमोन दैखौ स' बिसानो आं दैखौ दा होबाय होनानै आं एबार न'आव थांसै आरोना। बेयो जोंहानिनो मामा जायो बेबो बिसानो दैखौ होबाय होनानै थांसै दा न'आव। फासायना लानो र' दिगदार जादोंलै बेक खालामनो। आलासि फैसोदो बिसा दिनै आलासि फैनायाव ओंखाम जाहोनो थाखाय दै नांगौ जादों बेखायनो दैखौ लाबोना होफैबाय आं बिसानो। स' आं दा न'आव थांसै आरो नायदो। थ' लोगोफोर आं न'आव मोनफैबाय न'आ बेनो मोनफैबाय हाबहैनोसै न'आव। बिदिब्ला भिडिअ माबायदि जाखो मोजांब्लाबो हामाब्लाबो नायदोंब्लाथाय लाइक खालामनानै होदो आरो सोरबाफोर जुदि साबसक्राइब खालामाखैबा साबसक्राइब खालामनानै होदो आरोना। भिडिअ बारा मोजां जाखायाखै मानो होनबा आंथ' भिडिअ एसेबां खालामनो गोरों नङा नालाय। स' ट्राइ खालामबाय थादों खालामनो बेबायदिनो खालामलांबाय थागोन माने बेनिसाय मोजांसिन खालामलांबाय थागोन। स' भिडिअखौ नायदोंब्ला अननानै साबसक्राइब खालामदो। बाय।